बियो महन बसुमतारी 2 नं लन्थिबारि बिएलसि मण्डलिनि जोबोद दुखुनांथाव हरनि समावहाय बे गामियाव मैदेरा फैदों आरो बेबायदिनो महन बसुमतारीनि न'खौ थेर फेथेर सिफायलांदों। बेजोंनो लोगोसे बे गामियाव गंथाम न'खर हाबनानै मैदेरा न'फोरखौ सिफायलांदों। नै बियो महन बसुमतारी आं बिथांनाव सोंनानै लानि। आच्छा आदा महन मैदेरा खैथासोआव फैया? दुइथासोआव फैबायमोन ने? मैदेरा फैब्ला नोंसोरो उन्दुना दंमोन ना सिरि मोनखाना दंमोन? दावराव जानायखाय आरो ने? नोंसोर मैदेरखौ होदोंमोन नामा आदा? होदोंमोन। होब्लाबो मैदेरा खाराखै? फैदोंसो। मैदेरा फैदोंसो? जेब्ला मैदेरखौ होदोंमोन नोंसोर अर सावदोंमोन नामा? मैदेर फैबानो सावनो थालिबारियावनो दंखासैमोन ओमफ्राय सावनो दोनबायमोन आं। बारान्दायाव थाहैदोंमोन। अर सावनाय लोगो लोगो फैदों। अर सावनायावहाय मैदेरा फैसिनदोंसो ने? ओमफ्राय फैब्ला मैदेरा खाथियाव फैब्ला नोंसोर खारबाय? खारनांबाय। न'खौ नागारना खारनांबाय ने गासिबो? औ खाराबाथ' जेबो उफाय गैया नालाय। अर सावब्लाबो मैदेरा फैबाय। ओमफ्राय न'खौ नारफायफैबाय बोफाय बोफि खालामबाय ने? हरनाय बियो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खयला मैला बिसिडिसि गामिया लन्थिबारि। हरनि समाव मैदेरा फैनानै नैबे न'खौ सिफायजोब्बाय। गाख्रेब गुख्रेब सिफायनानै गालांजोब्बाय नै मैदेरा। जोबोद दुखुनांथाव। जेब्लायबो खामला मावनानै जाग्रा न'खर। जोबोद दुखुनांथाव। बे न'खौ हरनि समावहाय मैदेरा फैनानै सिफायजोब्बाय आरो बेजोंनो लोगोसे गामि गंसेयावनो न'खरथाम न'खौ सिफायदों। नायनानै ला लोगोफोरनो सिफायजोब्बाय नै। नायनानै लादो गाइसमोन बेबो लन्थिबारि गामि। हरसेयावनो नैबे न'खरावबो मैदेरा फैदों। गाला बसुमतारी होनो बे न'खरनि बिगुमाया। नै माबायदि बोफ्लंदों। बेयो उन्दुग्रा न'मोन। मैदेरा अर सावनानै होब्लाबो खारा बियो जोबोद अख्रा। बे थाग्रा न'मोन बियो। बेखौनो मैदेरा नै सिफायजोबलांबाय इन्जुरखौ बोफ्लंजोबलांबाय। नैबे थाग्रा बहाय मानसि थायोमोन। माबायदि बोफ्लंदों नायदो नै। बहाय मानसि उन्दुदोंमोन। खुनुरुखुम खारनानैल' गदों। नायदो नै लोगोफोर। गिदिं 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 सिफायखादों नै। बहायबो मानसि थायोमोन। माबायदि बोफ्लंफैदों नै नायदो। जोबोद दुखुनांथाव। सानफ्रामबो हरनि समाव मैदेर फैयो। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय खुनु मोनसे बे मैदेरखौ होहरनायनि जेबो बेबस्था लाया। बे गामिनि बे खाथि खाला गामिनि मानसिफोरा हरनि समाव गोबां खस्थ' मोनो बे मैदेरनि थाखाय। दासिमबो सरखार बिथिंनिफ्राय जेबो बे मैदेरखौ होनायनि जेबो बेबस्था लाया। माबा मोनसे मैदेर होनो थाखाय लाइटफोर जेबो जगार होनाय जाया। जोबोद दुखुनांथाव। मैदेरा न'खौ गिदिं गिदिं माबायदि सिफायदों नाय। जोबोद दुखुनांथाव नै ओरैबो सिफायदों।
ओरैबो बुफ्लंजोबदों नै ओरैबो बुफ्लंजोबदों नै नाय लोगोफोर जोबोद दुखुनांथाव नायदो नै जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नायदो लोगोफोर नै बेखौबो बे गंसे बेखौबो माबायदि बुफ्लंदों नै इन्जुरा बहायबो मानसिबो थायोमोन माबायदि बुफ्लंदों नाय न'नि गासैबो मानसिफोरा खारनानैसो गदों गासिबो खारनानैसो गदों मार्कुस नार्जारि बे न'खरा माइखौ जादोंनो बाने मैदेर थांनायजों नों ग्रोब सफैनायजों औ मैदेरा नै माइखौ बुफ्रुनानै जालांदों जाना माबायदि नै लेथेर फेथेर खालामलांदों नै मैदेरा लानाबो थांदों होनना बुंदों जोबोद दुखुनांथाव नै हरनि समाव मैदेरा माबायदि खालामबाय न'खौ सिफायसे सिफायना माइखौबो जादों गोबाङैनो माइ जादों